खुलुमबाय बड'सा स्टुडिय'आव दं आं मोगथां बसुमतारी। बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां रादाब फोसावनो थाखाय आखायाव लादों। सोलिफु 2021-22 रांखान्थि बोसोरनि बिटिसिनि गिबि बाजेट जथुमा दिनै 24 मे खालि जानानै थांबाय। बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि मासि सामलायनानै दैदेननाय दिनैनि बे जथुमाव मोनबा गोनां आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जादों। बुंथिगिरिनि बिथोन बायदियै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सोलिफु रांखान्थि बोसोर 2021-22नि थाखाय बिटिआरनि हालामाव गोबांथार जौगाखां खामानि मावनायनि थाखाय रांखान्थि बाजेटखौ फरायथिनानै होयो। मख'नाय जायोदि सोलिफु रांखान्थि बोसोरनि थाखाय एसअपिडिनि आवथायाव रांखान्थि बाजेटखौ गासै 636 कौटि रां थि खालामनाय जादों। लोगोसे दिनैनि बाजेट जथुमनि गेजेरजों सोलिफु 2021-22 रांखान्थि बोसोरनि थाखाय नर्मेल बाजेट हिसाबै 3067 कौटि रांखौ हाउसआ पास खालामनाय जायो। मख'बावनाय जायोदि दिनैनि बाजेट जथुमाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गावनि बाजेट स्पिच फरायथिनायाव बिटिआर हालामाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय थांखि लानाय बायदियै फार्म मेकानाइजेसननि थाखाय 4 कौटि 52 लाख रां, आबादारिफोरनि थाखाय एडभान्स स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय 1 कौटि रां, गुबुन रायजोआव खामानि मावनानै फैफिननाय सुबुंफोर, सरासनस्रा खामानि मावनानै जाग्रा सुबुंफोर आरो कभिड-19 महामारिनि जाहोनाव जायफोरा खामानि गोमाना जादों बिसोरखौ खामानियाव थिसनफिननाय आरो रांखान्थि सहायनि थाखाय इउनाइटेड फान्ड हिसाबै 24 कौटि 58 लाख 60 रोजा रां, बिटिआर हालामाव रायजो जानाय बिपिएल नखरफोरनि मुलाम्फानि थाखाय 10 कौटि रां, बर' हारिनि राव थुनलाइ आरो हारिमु जौगाखांहोनायनि थाखाय नेशनेल इनस्टिट्युट अफ बड'लजिखौ फोजौखांहोनायनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव रिसार्च खालामनाय आरो इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय 1 कौटि 20 लाख रां, ड्राग्स डि एडिक्शन सेन्टार फसंनायनि थाखाय 2 कौटि रां, बिटिआरआव पाइलट प्रजेक्ट महरै एग्र' टुरिज्म जौगाखांहोनायनि थाखाय 40 लाख रां, बिटिआर हालामनि सुबुंफोरनि गोबांथार देहाजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ बोस्रांनायनि थाखाय 4 कौटि 60 लाख रां, बिटिआर हालामाव सोलोंथाइ बिथिङाव जौगाखांहोनाय आरो रांखान्थि गोग्लैसोनाय नखरनि फरायसाफोरनि मुं थिसननायनि आरो फरायनायनि थाखाय 4 कौटि 25 लाख रां, नेपाली सान्थालि राभा फोरोंगिरिफोरनो रांखान्थि अनसुंथाइनि थाखाय 1 कौटि 50 लाखनिफ्राय 2 कौटि रांसिम, बर' राव आरो थुनलाइखौ फोजौखांहोनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि थाखाय 75 लाख रां, फरायनाय हुदाया गियान आरजिनायनि मोनसे बाख्रि हिसाबै लाइब्रेरि सार्भिसनि आवथायाव बिजाबफोर बायनायनि थाखाय 3 कौटि रां, क'क्राझारखौ गोजोननि नोगोर महरै फोसावनाय हिसाबै जौगाखांहोनायनि थाखाय 1 कौटि 50 लाख रां, RFID इनेबल फाइल ट्रेकिं सिस्टेम बिथांखिनि थाखाय 50 लाख रां आरो डिजिटाइजेशन एन्ड डेभेलपमेन्ट अफ आदार IT इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय 3 कौटि रांखौ थि खालामनाय जादों। लोगोसे बाजेट जथुमा जोबखांनायनि उनाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बेरेखा हान्जानि सोद्रोमाफोरा दिनैसिम 4थि खेब बाजेट जथुमदोंब्लाबो सासेबो बाहागो लायैखौ सोंखारिनानै बेरेखा हान्जानि सोद्रोमाफोरा सरासनस्रा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो बिबान लानानै खामानि मावनायनि थांखि गैया होनना बिसोरो खालि रां आरजिनाय आरो मासि आवग्रिनायनि थाखायल' थांखि दं होननानै सोंखारिबावदों। जायनि थाखाय बिसोरो गाव गावनि बियाबनि रायजो राजाफोरखौ सन्मान होनांगौमोनब्लाबो सन्मान होआलासे नासयनानै दोनदों होननानै गोख्रों रावजों सोंखारियो। बेरेखा हान्जानि सोद्रोमाफोरा बाहागो लायाब्लाबो बिटिआरनि गासै बियाबफोरावनो जौगाखांहोनायनि खामानि मावनो बिटिसि खुंथाया थियारि होननानै गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ फोरमायथिबावदों। তেখেতসকলে ইয়াত আহিছিলে পইচা ঘটাৰ কাৰণে, তেখেতসকলে ইয়াত আহিছিলে পাৱাৰটো এনজয় কৰাৰ কাৰণে। চ' এতিয়া ৰুলিঙত নাই মানে তেখেতসকলৰ কাৰণে একো নাই, কিন্তু এজন ৰিপ্ৰেজেণ্টেটিভৰ কাৰণে whether মানে he or she is in ruling or opposition, it doesn't matter. He or she must serve for the people, work for the people. পাব্লিক ছাৰ্ভিচ কৰিব যিহেতু আপুনি আহিছে, আপুনি পজিশ্যনত থাকিব অপজিশ্যনত থাকিব ইয়াৰ কথা নাই। আমি এইবিলাক আগবাঢ়ি যাওঁ। গতিকে এতিয়া আমাৰ প্ৰথম কামটো প্ৰথম মানে কিবাটো হৈছে ডিচিশ্যনটো হৈছে কাম কৰিব লাগে। ইমান দিন আমি পলিটিক্স কৰিলোঁ আৰু এতিয়া আমি কাম কৰিম। এতিয়া ফিল্ডলৈ যাম, আমাৰ EM সকলো ফিল্ডলৈ যাব, কাম কৰিব। এতিয়া আমি কাম কৰাৰ কাৰণে মানসিকভাৱে প্ৰস্তুত হৈছোঁ।